ओइनो आदा बाजैमोना मालाय हेलो आं दा गस्ला गानाखैब्रा दा आंना हाथायावबो थाइसेबायबाय हाथाय सुदे ओइनो लोगोफोर खिरखाया ओइ मा जादों नै आंनि लोगोफोरा ओइनो नोंसोरो ओरै बदमास हिनजाव आंलायला गाबोन सानसेबाबो दा आसोला लाजिदोंमोन आरोना तारमाने लाजियो ओइनो ओइनो आबौआ ओइनो आबौआ ओइनो सोर आबौ मा बुंखांबाय आरो आबैया ओइ माबासो नोंसोलै आयै आंखौसो नुयो सानैजों होनदे हाय लोगोफोर दा नै नांफ्लांदो दे सरि खालाम बादालि खाननोबो लांफैनो दा जोङो माइ लागासिनो ओइनो आदाया ओइनो बाजैया दाना जासिगोन भिडिअ'आ जासिगोन ओइ लामायाबो जोंहानि लामायाबो खस्थ' खालामना नालाय दा ओइ सिथम नांगोन संनो गोलैजोब्बाय मायानो बारा आदाया आसामानो मोजां गोलोमजोब्बाय माथो सानैबो आंबो गोलोमबायना इमान दामफ्रानो खेबसे दुगैबाय खेबथाम जासिगोन आं दुगैनाया दोनथ'बायलां जालांखागोन नालाय हा ओइनो आदामोना ओइनो बाजैमोना दा आं गन्थं फुबाय आरो बाजै खनसे नाहरना जों ओइनो बाजैया गोलोमफ्रुजोब्बाय ओइ सिबान्दो आरो सिगोलमानो बख'खैनो बख'लाय बासिगोन माबा आब'आ लोमजादों नालाय दा ओइनो बाजैखौ खामानि मावनो लाबोथ'दों ओइनो बाजैया दा नै बाथौखौबो दहाय नाजादों नालाय हामनो मोनला नालाय आरो दहाय फुङाव लगायखाबाय नालाय दिनै लगायला राम खिरखा दों नोंसां खिरखा खाना होमबा लोगोफोर ओइनो लोगोफोर खिरखाया दोनथ'बायलां लोगोफोर न'सो माखासेया आरो दा न'आव खिथिबाबो जोबोद नेमसिथार नालाय खिथायाखै आं न'खौ गाबोन सबनियाफोर नायनो हागोन दे लोगोफोर ना होमबा लोगोफोर नोंगौ नोंनियालाय ओइनो आदाया माइ बस्था दोनग्राया नै माइ बस्थायानो तेल'सो जाबायना नै आं मिथियाहाय ओइनो आरो सासेया मानसि तामान बुरजा सारदों आं गेलेनो बादों नालाय आङो बाजै थांबासो बोरैबा गेलेफ्लाङो मानसि थायाबा आङो जेरावबो थाङा थांनायालाय ओइनो आदा थांनोबासो थांनाया ओइनो सिथ्ला सिबग्राया तामानैनो बुरैथारसिगोनसो तामान मोजांथारना ओइनो लामायाबो दा नै नाहरदो खाबोबाय न'फोरा दा आं भिडिअ लाबाय दा मारके खिजानोङो र' ओइ मा जादों नै आंनि लोगोफोरा ओइनो मा नागिरदोंथाय मिथिया सासेया लिपस्टिकबो फोननो रोङाखै ओइनो दानाबा नों नुदोंना लोगोफोर ओइनो मा ओइनो मा नोंसोरो ओरै बदमास हिनजाव मा जादों मा दं होनो मोनथाराखै आं दा आंनो आबै मेथाइबा आरोना लोगोफोर दा आं न'आव थांनोसै दा नै मेथाइ जादों आङो मेथाइयानो बारा गैबांलालै नोंबो इउटुबार जासिगोन दा ओइनो दा आदामोना नुदों ना आदामोना दा आदाया नै दै खावबाय दं दा बाजैया खानसि सुखांदों आरोना दा जों दुगैया होनदों दा खानसि सुखांबाय दा दुगैनोसै आरोना जाय लेथ्राबो जानायनो जोंसो गय थुखुना होथेदों आरोना ओमफ्राय फुख्रिया गोथौथार दाख्लैबो आब'आ लोमजानाय खिसि थांनाय गैथारामोन दा आदायासो दंखल बाथि दंजोबो नालाय आदायासो नुहुरनायखायसो नङाबा दा जारला जागौमोन गैलामोन ओइनो खानसि सुबाय दं बाजैया दा हरनाय खानसि खानसियाबो गुवारथार दा तरा ओंखारबाय ओइनो दा आसोला लाजिदोंमोन आरोना तारमाने लाजियो आंनि लोगो सासेया दा नै सासेबो फैयाखै आंनि सासेल' नालाय
नै सासे लोगो लिपस्टिक फोननो जाखोमोन दासो फुगारना फैदों मोदामोदालै लोगो दाबो मोनखौ लायनोसै आरोना दा ओइनो दा ओइनो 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 आबौआ ओइनो आबौआ ओइनो नोंसोर ओइनो आबौआ सिं बुंलायबाय दा ओइनो आबै खोन्थिनाहरनाय आबै खोन्थिनाहरनाय आबैया दै माबासो नोंसोरलै आयै आंखौसो नुयो दे आबैया दा आबैया आबैखौ खुलिबाय दा नै माबालायबायना आयै फैनो मोनाखै थां ओइनो दा नुदो दा आङो गुरनो थाखाय दांना लादों खाब्रलायलांबायसो गुरनो थाखाय दांना लादों तामान गुदुं आबैया सा लोंनानै सिरा दांना लादों एफानो गुदुंखौनो गुदुंथार ओरै नारमोना आंखौ लानोबा नै दिस लागोन आं थांदो माखिथि खेमसि हाय लोगो होनदे हाय लोगोफोर दा नै लामायाबो बारा गोजान नङा जाना एसेल' आखाइयानो रुजायलायलांबाय आंनासो ओरै लायाबा जानाय नङालै नुवाखैसं नुदो खारबाय दासो नुखांबाय दा लाजिदों नांफ्लांदो दे सरि ओइनो मानोबा गाबां दासो लाखाबाय ओइनो गाबनो नागिरदों माबागोना हाबाखा ओइनो दानाबा खोमसिथारलै खनसे लायबाय लामायाव दय मोखां जागोन नालाय गोसोमथार जादों ना होमबा लोगोफोर ओइनो लोगोफोर दा लामाया ओइनो दिजाबो थाङा उदैयासो बांसिन गयो बिदि खालाम बादालि नोंनि अखा न'खौ लांफैनाय होनलै दाबो बादालि नोंनि मैगं लांफै आंनि मैगं दा बादालि नोंनि हर आंनो हर आंनि मैगंखौ नोंना ओमफ्राय दं हुलि नांला नांला हे र' नुदो गवा खारो खोमसिथार जाबायलै तामान खोमसिथार जाबाय ओइनो खोमसि हरबायदि मोनलायबाय लोगोफोर भिडिअखौ नायनो मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम हो